Hello friends, Borebai Bodojobinfo official YouTube channel the big update TRMनि सायाव official update लाना फैदों जे बेनो जाबाय नोंथांमोननि फ्री कोचिंनि सायाव दा बेयाव बबेयाव जामारगोन बोरै जागोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो लोगोसे डेट जानाय लोगो लोगो इम्पोर्टेन्ट डकुमेन्ट्सआ मा नांमारगोन कालेक्शना माखौ खालामनांगोन बेनि सायाव गुवारै डिटेल्सखौ लाना फैदों बड'जबिनफो YouTube चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायावबो नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव नोंथांमोना बेयावनो चेक खालामनो हागोन नैबे केपचा कोडआ दङ बेखौ होनानै एन्टार खालामनानै अफिसियेल लिंकआव नोंथांमोना सिङाव थांनो हागोन आरो नटिसखौ नायनो हागोन आरो दा जों मोनसे कोचिंनि सायाव नटिसखौ नायग्रोनोसै जे बेयाव डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय बबेयाव जामारगोन आरो मा जागोन बेखौ जों नायबाय दा बे जाबाय BTC निफ्राय होनाय एबा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेयावहाय होदों जे बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआ जागोन नालाय दा बिनि सिगां फ्रि रिक्रुटमेन्ट टेस्ट बेबायदि लादों ट्रेनिं दा बे ट्रेनिंआ फिजिकेल टेस्ट आरो मेडिकेल टेस्ट लानाय जागोन आरो अके बेनो जाबाय BTC नि थाखाय दा नोंथांमोना बेयाव मोनदों नै दा बे ट्रेनिंखौ नोंथांमोना गोसो दङबा लानो हागोन मानो होनोबा लायोबा जोबोर मोजां जागोन जे हजों थांनानै जेबो प्रब्लेम जायै बायदि मानोना एडभान्स नलेजखौ नोंथांमोना मोनगोन नालाय गावसोरनो होगोन आर्मिफ्रानो होगोन दा बेखायनो डेट वाइस दङ जेरै नोंथांमोननि रेलिया 22 निफ्राय जागोन नालाय डेट अब्ला क'क्राझाराव फार्स्ट जागोन हमना ला 22आ क'क्राझारा जागोन दा ओरैबायदि खायसे डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना सिलचराव जागोन जुदि बेयाव नुवाखैबा सिलचराव जागोन बिनि थाखायनो मोनसे भिडिअ दङ डिस्क्रिप्शनाव गासैबो डिस्ट्रिक्टनि भिडिअ दङ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव चेक खालामनानै भिडिअखौ नायबानो जाबाय स' बिनिफ्राय डेट वाइस नायोबा नोंथांमोननिया 22आ क'क्राझारा रेलिया जागोन नोंथांमोननिया देन 23आ जागोन अदालगुरि अके 24 नभेम्बराव जागोन नोंथांमोना तामुलपुर एन्ड बिनिफ्राय 25 चिरां 26 बाक्सा बे गासैबो क'क्राझार सराइकलायाव जागोन दा बेखायनो डिस्ट्रिक्ट वाइसआव लकेलाव बिथांमोना मा बेनो जाबाय ट्रेनिं होग्रोनो सानदों एबा लादों दा इनिसिएटिभ लादों आरो दा हमना ला फार्स्टआव क'क्राझार हिसाबै 17 नभेम्बराव जागोन 10 AM निफ्राय जागोन आरो बे जाबाय गभर्नमेन्ट HS स्कुलाव जागोन प्लेग्राउन्डआव दङ नोंथांमोना MPबो मोनदों एन्ड गसाइगावनाबो जागोन गसाइगाव HS स्कुलाव जागोन माने फिल्डआव जागोन आरो बेनिफ्राय परबतजरा मोनदों मिनि स्टेडियाम परबतजरा बेयावनो जाहैगोन आरो थ' बेयाव नोंथांमोना थांनांगोन जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना ट्रेनिंखौ लाबानो जाबाय मानोना एडभान्स नलेजखौ नोंथांमोना बेयाव मोनगोन माबादि कन्डाक्ट खालामगोन TRMआव बेसेबां पार्सेन्ट नांमारगौ गासैबो डिटेल्सखौ बेयावनो नोंथांमोना सोंजोबनो हागोन A to Z नोंथांमोना डिटेल्सखौ बेयावनो माने लानो हागोन आरो जुदि खायसे पार्सेन्टआ मिलायाबा ओरैनो थांना लाब गैया नालाय बेखायनो सोंबानो जाबाय देन बिजनिया नोंथांमोना BDSA प्लेग्राउन्डआव जागोन बिजनियाव अके देन काजलगावआव जागोन काजलगाव स्टेडियामाव जागोन बेखौ नोंथांमोना नायदो 10 AM दङ 17 नभेम्बर देन बाक्सा सालबारिना स्पर्ट्स कमप्लेक्स सालबारियाव जागोन 19 नभेम्बर खालि देन मुसलपुरा जागोन मुसलपुर HS स्कुल प्लेग्राउन्डआव जागोन आरो 19आव अके स' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय देन तामुलपुर होनोबा 18आव जागोन तामुलपुर HS स्कुल माने फिल्डआव जागोन देन अदालगुरि हिसाबै बेरगाव मिनि स्टेडियाम दङ बाव जागोन आरो लोगोसे अदालगुरि थारना टाउनआ जाबाय अदालगुरि HS स्कुल प्लेग्राउन्डआव जागोन आरो थांनाय बारावबो आर्मि अग्निवीराव अदालगुरि HS स्कुला बेयावनो जादोंमोन एबारबो बेयावनो जागोन आरो दा नोंथांमोना बेयाव मोनदों नै आरो बेयाव स' बेनिफ्राय जायफ्रा नैबे फ्रि मेडिकेल टेस्ट आरो लोगोसे फिजिकेल टेस्टआव क्वालिफाइड जायोबा एग्जामनि बागैबो नोंथांमोना बेयाव ट्रेनिंखौ मोनगोन दा जियानो जा नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बेयावनो सोंजोबनो हागोन जे पार्सेन्ट दङबा खारनो हागोन ना हाया एबा गैयाबा खारनो हागोन ना हाया माबादि जागोन बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोननो नेक्स्ट लेभेलाव लाबोगोन स' दानि फैबाय फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना मा लांनांगोन दा फार्स्टआवनो एडमिट कार्ड लांनांगन जुदि एडमिट गैयाबा बार्थ सार्टिफिकेट जेराव बार्थडे थानाय बेनो जागोन आरो देन बेनिफ्राय मेट्रिक पासनि सार्टिफिकेट मार्कस गासैबो एडमिट लांजोबथारनांगोन अरिजिनेलखौहाय डमिसाइल बेखौ नांथारगोन एन्ड 20 कपिस फट' नोंथांमोना नांगोन पेन कार्ड आधार कार्ड नांगोन कास्ट सार्टिफिकेट जोंनि अनलाइन जा अफलाइन जा लकेला स्टेटना बेनो जायो अके जेबो सेन्ट्रेलनि खोथा गैया बाव देन बेनिफ्राय रिलिजन सार्टिफिकेट जुदि कास्टआव जुदि हिन्दु ख्रिस्टान लिरनाय गैयाबा बेयाव नांगोन होनना बुंदों आरो बाट बेसेबां इम्पर्टेन्ट नङा केरेक्टार सार्टिफिकेट नांगोन जेरै गावबुरानि नांगोन जुदि गावबुरानि लायाबा नोंथांमोना स्कुल कलेजनिफ्रायबो लानो हागोन नाथाय 6 मान्थ्सनि बे सोलिगोन आरो मेरिट आनमेरिट सार्टिफिकेटआबो गावबुरानिफ्राय फरवार्डिं नांगोन आरो अके बे हाबा जायाखै होननानै आरो अके देन बेनिफ्राय नोंथांमोना स्पर्ट्सनि दंबा लांदो बेनिफ्राय गुबुन सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना लांनो हागोन आरो दा बेनो नोंथांमोना जि बे स्क्रिनाव मोनदों डकुमेन्ट्सआ बेनो स्क्रिनशट खालामना ला आरो लोगोसे फिजिकेल टेस्ट नोंथांमोना जाहाथे मोजां होयो इनिशियेलि पिरियडआ जाहैबाय 7 इयार्स अनलि बेयाव लिरदों TRMआव नाथाय समजों लोगोसे बारायनोबो हागौ बे जाबाय उननि बाथ्रासै दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट